हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव दिनै जोङो प्रग्राम दङ आरो प्रग्रामाव थांनो नागिरदों ओमफ्राय दा माथुआ मोनफैथ'वाखै ओरैनो भुनिफ्राय आथिं थांबाय थादों जोंनि सकआव जोंनि गारिया माबानि ओजाजों रिहार्सेल लानाय जायगानिफ्राय फैगासिनो आरो दा जोङो मोनफैबा दा गाखोहैनोसै माबानो आरो प्रग्रामा थाव दिपु इन्टिग्रेसन खालामनाय ओमफ्राय दा जोङो थांबाय थादों नै सफैबाय जोङो थाव दिपुआव जों सफैबाय थाव दिपुआव नै नोंसोर आर'ज हानजाफोर गिताया मालाय नैथिं हारसिं ओइ जोंनिफ्राय आथिं जना दोङो नै आर'ज हानजाफोरा आर'ज खननो थाखाय रेडि जानोसै आरो लोगोफोर जोंहा जाग्रा मोनलायबाय जानोसै मा दोङो ओइ मा गोदै जानोसै आरो जों दा ओइ नैथिं लारि लारि जना दोङो ओमफ्राय जों आर'ज गाबथ'वाखै শ্রদ্ধারে অনুরোধ জানাইছো স্থানীয় বিধায়ক মাননীয় শ্রীযুত চলেন दैमारि ডাঙৰীয়াক এখন আৰনাইৰে সম্বৰ্ধনা জনোৱাৰ বাবে অনুৰোধ জনাইছো আৰু এটি বুকে ধন্যবাদ থাকিল नै लोगोफोर दिपु गोदानाव नै थाव सोनो हाबबायानो बासआ बयसबो फैदो आरो ओमफ्राय दायो खिथिगोन नुयोबा माने माबाबा जों थाङाखै देसन दहाय नुदो मोखांखौ मालाय हेलमेट गानगासिनो मा लोगोफोरजों प्रसाद जागासिनो आपेल मोननै मोनदों नैबे मोनसे मोनदों दुखु मोनदों मोनसे मोननायनि हेलौ लोगोफोर मोसाखांबाय जोङो ओमफ्राय बाखिखिनिया ओंखाम जानो थांदों आरो ओंखाम जानो थांदों जिङावमा ओमफ्राय दा जोङो जोंना जागा गैथ'वाना नुवाखै नोंखो ओमफ्राय बि बयसखौबो लोगो मोन्दोंमोन भिडिअ खालामनो टाइम मोनाखै जों मोसाबाय थादोंमोन ना ओमफ्राय फट'खौनो लाबाय आरो दा मोसानानै ओंखाम जानो हाबदो आरो ओमफ्राय जों जागासिनो बै सिख्लाफोराबो मालाय स्र' जाबोजोब्बाय जोंहासो आंना फखाया इयाव दं आरो दा थांनोसै जोङो गारिया सफैबाय जोंनिया ओइ गारिया नै लांदां गारिसो आरो ओंखाम जाखांबाय आरो नै गासिबो ओमफ्राय थांनोसै सान्दुङानो देन्जारनो खावलायाव थास खालामलायलायो आरो ओइ नै ओमफ्राय गारियाबो नै लांदां गारि थांनोसै जोङो नै गाखोजोब्बाय लांदां गारियाव ओमफ्राय जोंनिया खाथियावनो नालाय जोङो उनाव गाखोनोसै आरो जोंनि गारिया नै
टाटा बाय बाय थांनोसै जोङो हेलौ लोगोफोर न' सफैबाय जोङो बाजैया मालाय ना फोरानसोदो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय